जों लाइभ फैलायबाय दसे अननानै बयबो फैदो नायफैदो मदद खालामफैदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामदो गोबां बायदि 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 कमेडि नायनो थाखाय कमिटि आरि लानानै फैगासिनो दं आंनि एम एस जक्स इउटुब चेनेलनि गेजेरजों फैदो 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 हेलौ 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 हाय हेलौ बयबो हाय हेलौ बुंहर हाय हेलौ बुंहर बयबो अननानै बयबो लाइक खालाम कमेन्ट खालाम सेयार खालामनानै हो गगा मोनदों आंहा गगा मोननानैनो गन्थङा सुखुवा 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 मोनगासिनो दं गन्थं खोलाबदों फैद' गाइसमोन फैद' उन्दुनो ओंखारनाय मोनगासिनो हेलौ रावबो नायफैथारा दाबो भिउस जायो थाङो उन्दुनोसो ओंखारलाबायबायलां मेगन मोदै गगा मोननायजों माजों जा बोरैबा जाजोब्बाय देहायानो गगाजों कमेन्ट खालाम अननानै बयबो कमेन्ट खालाम नायनानैल' डाटा नायनानै थांफिनबाय सोरबा कमेन्ट खालामदो रायदावदो दसे लाइकल' होनानै थांबाय हेलौ कमेन्ट खालामदोब्रा दे एसे रायदावदो प्लिज कमेन्ट खालाम अननानै सिरि थाखुमाना होबा देहायाव बोरैबा जानायखाय रायज्लायनो लुगैयो बयजोंबो गगा मोननानै दं कमेन्ट खालाम कमेडि हाय हुइ हेलौ ओइ औ अ आ इ सराय चराया हारसै दोरगै कमेन्ट खालामदो प्लिज लाइक होदो कमेन्ट खालामदो सोर नायदों सिनायथि लादो हेलौ
कमेन्टखौनो खालामा नायो थाङो सय मिनिट जाबाय नायो थांफिनो कमेन्ट खालामदोब्रा अननानै कमेन्ट खालाम खेबसेनो उन्दुनो ओंखारबाय
उन्दुनो ओंखारबाय बिरादनो। बिस मिनिट जानोसै रावबो गैया। आंनि एलबि आव दिनैसिम मानसि जाफेरा हारसिङैनो थाबाय था। कमेन्टबो गैया माबो गैया उन्दुनोसैलां।
ओंखारथारबाय मानसियाबो लाइभ दोनबाय थाबा